Ham jotono जों बाक्सा गोरोङै थानाय जत लुग्रनो पाइपलाइन हामबाय जबानि चिबाय ताई अरो प्रेस मीडिया जरा फाइनि रक मानजा फाइनि रक बर्नबानि पाइपलाइन हामबाय ताई जबानि चिबाय याफोरो बेलेकेनो खादुं खाजान बिसितै जों दिनै कायसा तामसानाय लामसमा पान्दा जों संसाका दिनै हरिपुर पार्टी अफिसो दिनै एमपी हामजायो न दिनै टीपीएफ 11 परिबारनि 27 भोटार बरक दिनै जोंबाय बाक्सा गोदालै फायखा दीर्घदिन बरक टीपीएफ खायतं माने 2013-14 रंनि सिमिनो जे समयनि सिमिनो दिनै पातल फैना जमा फैया ब टीपीएफ नि संसाका आ समयनि सिमिनो बरक बाय बाक्सा सामु तां तंमानि इभेन कालेक्शन থেকে रंमै जत किसुनो बनो चुबाखा अनेक जागानो चुबाखा फान रां जत जागान चुबाखा फियाबा थांनाय रिसेंटली जे बीजेपीओ जॉइनिंग रिमानो नुगै बर परिष्कार साइमाका जे पातल कइना ब राजनीति खायो ब एनजीओ या ब कुनु टिपारसाने हामग्रेनाया बनि नाहारमु बनि शुधु राजनीति खायनानि बनि सीटनि बनि आज सीटनि राजनीति न स्राय स्रायके साइमानै चिनरनि जे टीपीएफ खायतनाय लुकुरो दिनै जों बाक्सा जॉइनिं खालायफैया बन बागै जों बनंनो खाबाय खुबाय लामसुगो सर बसक नखंनि बसक अबफाय इको तासिं साका जे 11 परिबारनि 27 भोटार एंड बरंनो अरनि सबसे सक्रिय वर्कार बरंनो अ जागा जत टीपीएफ नि जत एक्टिविटीज थांनाय जे एमपी रग जे प्रोग्राम खायमानि जत अरनि जे सामु लोकेल जे प्रोग्राम होते बरंनि जे कार्यकलाप चले माने बरंनि बिसिंति चलो केबा ताबुक स्राय स्राय केनो तिप्रामो था बरक जयनिं दिखा एंड ताइबो एक दुई जन दंखो बरक बाहायनो जोंनो हक्तुनति सावरि दं बुसकांनि सालो महाराजा फायमानि सालो 26 तारिखनि सालो महाराजा फायनो एमपी आमसेयो आज आ दिनखन बरक जोंबाय बाक्सा फायनै जयनिं दिनै बरक मानसलाय दं हामबाय।